स' लोगोफोर आं दिनैहाय फेसबुकआव बेबायदिनो आङो मोनसे फट' भाइरेल जानाय नुनो मोनदों। नोंथांमोना बे भिडिअखौ नायलांदो आरो नायलाङाब्ला नोंथांमोना बुजिनाय नङा। बेबायदिनो आङो मोननैसो नैबे आङो फट'खौ नुदों, नोंथांमोना नायदो, नोंथांमोना फरायनोबो हागोन आं बे फट' होनायखौ। स' लोगोफोर बेबायदिनो गावनि मोजां मोननायखौ मोनैनि थाखायनो बेबायदिनो गावनि जिउखौ फोजोबना लानाय, गावनि लाइफखौ बरबाद खालामना लानाय बेबायदिनो आङो नुनो मोनदों। मोजां मोनलायनाया मा बेखौ सोर बुजिनो? मोजां मोनलायनाय पावारा ओरैबायदि गोरा, बियो मोनसे थैनायनि लामायावबो लिंलाङो। बेखौहाय बुजिनानै था। मोजां मोनलायनाया एसेल' नङा, मोजां मोनलायनाय पावारा एसेल' गोरलै नङा। मोजां मोनलायनाय पावारा डेन्जार, बेखौ साननानै नाय। मोजां मोनलायनायखौ रावबो दाखेलाय, बेयो मोनसे डेन्जारेस। हायोब्ला नोङो सम जाजासिम आरो बैसो जाजासिम नोङो सिंगेल लाइफआवनो था, बेनो बेस्ट आंनि थाखाय। आरो नोंथाङा जिउआवहाय लेखा फरायनो गोसो दंब्ला नोंथाङा सिंगेल जा, अब्लासो नोंनि जिउआव साक्सेसफुल जानो हागोन आरो नोङो गावनि लामाजों थाबायलांनो हागोन। जायहा जिउआवहाय दानिफ्रायनो बैसो जायामाथिं गिफ्ट लागोन, जिएफ लागोन, बियो माब्लाबाबो साननायखौ जाफुंनो हाया। नों मोजां फरायगौ सानब्लाबो बियो नोंखौ मोजां फरायहोनाय नङा। बियो नोंनि लाइफखौ बरबाद खालामनो नाजागोन एबा नोंनि लेखा फरायनायखौ सिलिंखार खालामनो नाजागोन, नाथाय बियो उनावहाय नोंखौ लानाय नङा। बेनिखायनो नोङो सिंगेलैनो था आरो नोङो लेखाखौ फरायनो गोसोब्ला नोङो सिंगेलैनो फरायलां। नाथाय नोंनि फादार मादार दंखायो नोंखौ हेफाजाब होग्रा। नाथाय नोंनि जिउआव उनावहाय नोङो देरहासार जानो हायोब्ला, अब्ला नोङो उनावहाय मोनगोन नोंनि लाइफआव नोंनि वाइफखौ मोनगोन, नोङो सिन्था जानाङा। बेनिखायनो मोजां मोननायखौ बारा बिसास दाखालाम। आंनिखौ आङो नोंथांमोननो ससे टेस्टिमनि होनो सानदों। आङो उन्दै समावहाय बेबायदिनो सासे मोजां मोननाय दंमोन, नाथाय मा खालामनो, बिनि खाफाल। रावबो पारमानेन्ट साननानै दागोसथो, नङाब्ला नोङो जिउआव सिलिंखार। दानि मोजां मोनलायनाया पारमानेन्ट नङा, दानि मोजां मोनलायनाया टाइम पाससो, आं बेखौ फोथायो। सोरबा सानदों नामा आं पारमानेन्ट लाखासिगोन बेखौनो होननानै, नाथाय बेखौ दा गोसोखां, नों बेखौ दा सान, बियो टाइम पाससो जायो। आंहाबो दंमोन सासे मोजां मोननाय, नाथाय आंबो पारमानेन्ट साननो गोसोथोदोंमोन, नाथाय 4 इयार्स जाबायमोन दिनैसिम बियो मा टाइम पास। आं बुंनो सानोदि नोंथांमोनाबो पारमानेन्ट साननानै दागोसथो मालाबाबो, टाइम पाससो जायो। नोङो लेखाखौ मोजां फरायगोर आरो नोंनि लामाजों हान्थिलांगोर आरो नोंनि थांखिखौ होसोगोर, अब्ला मा हिनजाव मोनलायो बेलाय, बेनिफ्राय साबसिन हिनजाव मोनगोन। सिख्लाफोरानो जा हौवाफोरानो जा, नोङो लेखाखौ मोजां थांगोर आरो मोजां थांखिजों आवगायलांगोन, अब्ला मा हिनजाव हौवा मोननि बेलाय मोनो, बेनिफ्राय साबसिन हौवा हिनजाव मोनो। आं बेखौ बुंनो सानो। आंबो मोजां मोननाय दंमोन, थारमाने आंबो बेबायदिनो एगजाम दंमोन। एगजाम समाव आङो ओरैबायदि जादों, लेखा फरायो बिनि महराल' आंनि मेलेमाव जाखांफैयो। लेखा फरायहां लिरहां जायो, बिनि महर मुस्रियाल' आंनाव जाखांफैयो। एगजाम समावहाय बेबायदिनो नागारलायनाय जादों।
बेयावनो आङो सेलेक्सनावहाय आङो फेल जानो गोनां जादों। लोगोफोर, दा नोंसोरबो बेबायदिनो जानो हागौ। बिनिखायनो आंनि टेस्टिमनिखौ आं नोंसोरनो खोन्थायो, नोंथांमोनाबो बिदि दाजाथों। नोंथांमोना हारसिंनो दावगालां, मोजां मोननायखौ लानानै दावगालांनो नाङा। नोंथाङा लामा ससेयाव थुंगेहैनोबो हागौ। बिनिखायनो आङो बुंदों, नोंखौ सहाय होग्राया मादार फादार दंखायो। बिनिखायनो नोङो हारसिंनो नोंनि थांखिखौ, नोंनि लाइफखौ फसंथानो थाखाय नोङो दावगालां, नाथाय गिफ्ट जिएफ लानानै नङा। आं बेखौ बुंदों। आसा थाबाय आंनि बेबायदिनो आं बुंनायखौ खोनासंबाय होननानै। नोंथांमोनाबो एसे बुजिखायोब्लाबो आंथ' बुजिनाया एसे बुजियो, नाथाय खुगाया आंनि बारा फुथिनो होना। दिनैबो बेबायदिनो आङो नुबाय, बेबायदिनो गोसोथोलायनायनि थाखायनो बियो गावनि जिउखौ, गावनि लाइफखौ बेबायदिनो फोजोबना लानाय बेबायदिखौ नुनो मोनदों। मालाबाबो दासान, आं बेखौ पारमानेन्ट खालामखाबाय होननानै। माला समाव मा जागोन बेखौ रावबो मिथिया। बिनिखायनो आङो लेखा फरायनायखौ एबा गावनि थांखिखौ होसोनाय समावहाय मालाबाबो लाबाव थानो नाङा एबा मोजां मोनलायनायाव थानो नाङा। बेनिखायनो नोङो दा सिंगेलैनो गावनि लेखाखौ, थारमाने गावनि थांखिखौ होसोलां। बिनिखायनो आं नोंथांमोनखौ बुङो, जेब्ला सम जागोन अब्लानो नोङो नोंनि वाइफ एबा हिन्जावखौ मोनगोन, बिनिफ्राय साबसिन मोनगोन। सोन्दोरमाया आसिब, मान्दोरमाया जाब, बेखौहाय गोसोआव ला।